Guys, good morning. Pila ba ni maluba ka na? Pili fungsa ni. Lutupi ba pwidg lutupi? Sa muzang sa kabayar na ni maluba. Dalay kawayaram. Kami सप्ताह दुई सप्ताहनि उनाव नोगोद मोजां नुसिगोन बे बागानखौ एसे ग्रोम ग्रोम जाबा हा ओइ नै जिल्ला लाबोनाय फिसिनो लुटुपिखौ सोंदों लुटुपि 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 ओरै फैदो ओरै फैदो ओरै फैदो लुटुपि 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 फैदो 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 सामब्रामा बोरै जाखो जोंना सामब्राम फोदों आरोना इयाव सामब्राम नै सामब्राम गोजा देरहांबाय खम बेरथारदों ये कपि अलकपि फुलकपि मा मा गायखोथाय लाफा साफा गायजोब्बाय खोमा ओंखारजोब्बाय ओंखारनायालाय फिसा फिसानो मटर नै ओमफ्रायो बिमामोनलाय सबाय बिमा देरबा मोजां नुगोन बेखौबो गाहाय गाहायाव थायोनो दैयाव फांसे रज'वाखै दाउस्रिया खेबख'योनोलै बेगर माबानावनो लाना थांनो नै दासो खिलिहांदों अबा खै दंबावोसो सामब्राम गुफुरा देरदोंना देराखैथाय देखना पड़ेगा इधर आलू लगाया है इधर जोगोनार पंपकिन लासै बे गाजा फार्स्ट गोनाङा मोजां जाबाय ओमफ्राय सेराव माबा होना होदोंमोन इन्दि बेगर ओरैथिं जि मोजां रज'सिनबाय नै